बैसागु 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 जेरैबो जेथिंबो खाम सिफुंनि देंखो रिंखांदों बर'नि गामि गामि। बेबादिनो खाम सिफुं जथानि रिंखांनायजों रंजाखांदों बिजनी मालिपारा ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा। चिरां जिल्लानि सिङाव थानाय मालिपारा दालाय एबसुनि बानजायनायाव खुंगा 18थि रंजालि बैसागु फोरबो फालिदों आरो बैसागुजों लोब्बा लाखिनानै बैसागुनि फिरफिला बिरहोनाय, दिरुं बोनाय बादायलायनाय, मासि सेख'लायनाय, खारनाय, लांदां बैसागु मोसानाय बादायलायनाय, देमसि मोसानाय बादायलायनाय आरो देंखो मोनाबिलि बेफोरबायदि बायदि रंगिना हाबाफारिखौ खुंफुंदों होनना खुंफुं आफादनि लोगो आफादगिरि बिथाङा दिनैहाय मालिपारा दुलाराय बर' फरायसा आफादा बैसागु रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफादखौ खुङै खुङै दिनै 2004निफ्राय दिनैहाय 18थि खेब फालिनो लादों। सानसेनि हाबाफारि लानानै बे हाबाफारियाव बायदि रोखोमनि आयदानि बादायलायनाय हाबाफारि लानाय जादों। बेहाय फुंनि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनाय, लोगोसे बैसागु खुंफुं आफादनि फिरफिला बिरहोनाय, बेनि उनाव सौराय जानायजों लोगोसे गेदेरफोरखौ मान बावनाय, उन्दैफोरखौ सिबिनाय आरो बिनि उनाव बायदि रोखोमनि आयदानि गेलेनाय हाबाफारि जेरैहाय मासि सेख'लायनाय, देमसि मोसानाय आरो बैसागु बादायनाय मोसानाय बेबायदि हाबाफारि लानाय जादों। बेनो जाहैबाय मालिपारा ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ हारिमु फारसे बा सोलोंथाइ फारसे दावगालांहोनो थाखाय जोंनि ओनसोलनि सुबुंफोरखौ दावगालांहोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो उननि समावबो बे हाबाफारिखौ लाबाय थानाय जागोन। 18थि जाहैबाय गेजेर समाव माखासे थासारिनि थाखाय खुंफुंनो हानाय जायाखै, जेरै बेयाव कभिड-19बो लोगो मोननाय जाहैदों। बे हिसाबै माब्लाबा थाद'नो गोनां जादों। नाथाय दिनैहाय जोङो सावरायलायनायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जोङो सानसेनि हाबाफारि लानानै मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंनो लानाय जादों। दा जोबनायनि हाबाफारियाव फैबाय। दा जोबथारनायाव देंखो मोनाबिलि हाबाफारि दङ जोंहा बेहाय। एसे सिगाङाव बिबुंसार गयारि बिथाङा जोंनि गेजेराव मेथाइ रोजाबनानै दिन्थिलांबाय। लोगोसेयैनो जोंनिया 19 रिंगानि उनाव जोंनि गेजेराव प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव देंखो रोजाबफैगोन। बेजोंनो जोङो आसा खालामनो हायोदि जोंनि ओनसोलावबो माखासे बिथांमोननिफ्राय थुलुंगा मोननानै जोंनि ओनसोलनि जायफोर दिन्थिलांबाय, लोगोसेयैनो जोंनिया 19 रिंगानि उनाव जोंनि गेजेराव प्रेक्टिकेल बसुमतारी बिथाङाबो जोंनि गेजेराव देंखो रोजाबफैगोन। बेजोंनो जोङो आसा खालामनो हायोदि जोंनि ओनसोलावबो माखासे बिथांमोननिफ्राय थुलुंगा मोननानै जोंनि ओनसोलनि जायफोर लाइमोन बिथांमोना सासे मेथाइ खनगिरि बा दामजुगिरि जाहैनो हागोन, बेखौ मिजिंथिबाय। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार बिसमुरिनि सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालिया 2023-24 बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो। सिखोनाजाहार बाथौ आश्रम फरायसालियाव दायो KG 1 निफ्राय क्लास 9 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि आरज बिलाइखौ हरगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसा आरो दिथागिरिफोरनि थाखाय जुनिया खाबुफोर दं। खाबुफोरानो जादों बे फरायसालियाव जायफोर गार्जेना सानै गथ'नि मुं थिसनगोन बिसोरनि सासेया मासुलखौ रेहाय मोनगोन। बेनि अनगायैबो हौवासा हिन्जावसानि थाखाय बे फरायसालियाव आलादा हस्टेल आरो इंराजि रायज्लायनाय थाखोनि खाबु दं। बेजों लोगोसेयैनो इंराजि, सानखान्थि आरो बिगियान आयदानि थाखाय उफ्रायै कचिं होनाय आरो बे फरायसालियाव बिमा रावखौ बिथा खालामनानै बां रावारि सोलोंथाइबो होनाय जायो।
नोंथांमोना बे फरायसालियाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नम्बर 9678235771 आव नङाब्ला फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।